गाज्रि जायाखै, थिथागुरियावथ' जों मोजाङैनो दङ। स्रंसो जासिनदों बिजिर थांनानै, बे बिजिरनि थाखायसो एसे दुरबलमोन, दा स्रंसो आरोखि बिजिर थांनानै। आरो फैबावदोंसो जोंजों, सिगां बिजिर थानाय टाइमाव रागा जोंनानै थानायनायफ्रा बिसोर दा जोंजों जगदान जाफिनबाय, दा फैफिनदों बिसोरो। दा जों बिराद थिथागुरिया बिराद स्रंसो जोङो दा। जों लरेन्स सारखौ जों जेरैबाबो थिथागुरिनिफ्राय जों देरहाहोगोन आरोखि। दा बिराद ग्लोब ग्लोब मानसि फैदों जोंजों, जों मिटिं लादोंमोन मोनसे बेयाव। नंगौ नामा बे खोथाया? बेथ' नंखाय, बेथ' मालाबाबो जानो हाया। जों थिथागुरिना बयबो स्रंसो, जों UPPL आव जों सिगांनिफ्रायनो खाथिबोदों, जों जाबो खाथिगोन, रावबो BPF आव थाङा। जा बिजिरनि लोगोफोर दंमोन, जा साबसे दंमोन, बे साबसेबो गासिबो दाख्लै बिजिरजोंनो जयेन जाहैजोब्बाय। दा जोंनिफ्राय रावबो थांला, फैफिनदोंसो जोंजों दा मानसिफ्रा सिगां रागा जोंनानै थानायफ्रानो। दा बिराद मोजांसो जानानै दङ दा जोंनि थिथागुरियाव। बुंसै थानाय टाइमावथ' जोंना पेरेन्ट बडिबो गैलामोन, इउथबो गैलामोन, दा जों बिराद मोजां दाफिनबाय। जों बिराद मोजां दा बयबो स्रङै जों खामानि मावलांगोन। जों बयबो खामानि मावनानै जों लरेन्स सारखौ जेरैबाबो देरहाहोगोन। जों थिथागुरिनिफ्राय बेखौ जों माबादों आरोखि। बेथ' रायजोनि थाखाय बिजिरा दैदेनबोदोंबाबो रायजोनि थाखाय मालाबाबो बे मोजां मावाखै, गाज्रिसो मावदों। गामि गामि हाबनानैबाबो बियो सोरखौबा सोरखौबा जोंनि UPPL नि खर्मिफोरखौ सोरखौबा गाज्रि होनदों, बियो सोरखौबा गाज्रि बायदिसिना होननानै उल्थासो खालामबोदों। बे उल्थासो मावजोबदों आरोखि बियो गामि गामि हाबनानैबाबो जोंनि UPPL दोलोखौ। बिथांनि थांनायावथ' जोंहा UPPL आ थिथागुरि जेनेबा प्राइमारिया जेबो उसुबिदा गैया। बे गावनि गोसो गावनि कयेकजन सानै साथाम मानसिखौ लानानै थांदों, थांथों, जोंहा आपत्ति गैया बेवहाय। जानो हाया, जिहेथु जों UPPL कर्मिआथ' थाङाखै बेजों। बसुमतारीजों गारि सालायफायोमोन। बे थांनायाव जोंहा थिथागुरि माबाया साबसिनसो जादों। आरो आं बिनि केरेक्टारखौ मिथिखागौ, बे गोदोनिफ्राय मा रोखोम, आगोलाव बे BPF खामोन आरो दा BPF आव थांफिनबाय UPPL खौ नागारनानै। बिनि केरेक्टारखौ आं मोजां रोखोम मिथिखागौ आरो बे मा मा रोखोमनि मानसि। थगायनायाथ' नोंखौ चेयारमेन होगोन, भाइस चेयारमेन होगोन होननानै बुंदों, बे खोथा होदों मोजां मोजां, खिन्थु गैया। बेनिफ्राय बे गौरां दैखौ आंनि नामाव टेन्डार लादोंमोन, बेखौबो आंनो होआखिसै, बे गावसो लाबाय। होमबा बिनि केरेक्टारा माबायदि बेखौथ' रायजोफ्रा मिथिगोन। थिथागुरियाव UPPL आ स्ट्रङैनो दङ, माने दुरबलनि खुनु खोथा गैया बेवहाय। जों मावसिनगोन जोंहा बे थांनानै। সাংবাদিক বন্ধুসকল আৰু লগতে আমাৰ কৰ্মীবৃন্দসকল, আজি আমাৰ কেইদিনমান যোৱা দুইদিনমান আগত বিজিত বসুমতাৰী মানে আমাৰ পাৰ্টীৰ ব্লক কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল, সি গুচি গ'ল। তাৰ লগতে আৰু আমাৰ প্ৰাইমাৰী কমিটিৰ পৰাও গুচি গ'ল। লগতে আমি তেখেতলোকত যোৱাত পৰাও আমি বেয়া পালোঁ, যদিও কোনো হেৰি নাই। আমি নতুনকৈ আমি পুনৰ গঠন কৰিলোঁ। যিকেইজনে গৈছে, খালি ইকেইজনে গৈছে, আমি বাকী আমাৰ লগত ৰাইজ সম্পূৰ্ণ সমৰ্থন আছে। আৰু আগন্তুক আমি ভাবোঁ আমি যোদ্ধাৰ হিচাপেহে আমি কাম কৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ। আৰু নাই নেপেলাই, আমি মজবুতহে আমি এতিয়া হৈ গৈছোঁ। তেখেত যোৱাত আমি উৎসাহীহে আমি হৈছোঁ আৰু কি। এইটো হ'ব নোৱাৰে, কেনেকৈ হ'ব? আমি ইমান দিনৰ পৰা পৰিশ্ৰম কৰি আহি আছোঁ, সিটো কেইদিন মানে আমাৰ লগত ধোকাবাজিহে কৰিলহি। গতিকে আমি এতিয়া আৰু ভালকৈহে আমি মজবুতহে আমি কাম কৰিম। আৰু যিটো আমি প্ৰাইমাৰী কমিটি নতুনকৈ বনালোঁ, ইউথৰ নতুনকৈ বনালোঁ, ওমেন্সৰ পৰা আমি নতুনকৈ বনালোঁ, এতিয়া বৰ্তমান আমি মজবুতেই আছোঁ আৰু কি। আৰু লগত আমাৰ ৰাইজ ছাপৰ্টাৰ আছে আৰু কি পুৰা। একো নহয়, এইবাৰ বৰঞ্চ আমাৰ লগতহে বেছিয়ে আহিব। এতিয়া ধৰি লওক, হাগ্ৰামা মহিলাৰ পত্নী নিজে চেউলী বাইদেৱে পাইছে। ইহঁতৰ এনেই ধনজন মেলা আৰু ইহঁতক বোলে লাগে বোলে। গতিকে চেউলী বাইদেউ ধৰি লওক, ইহঁতৰ এনে টকা পইচা বেছি, টকা পইচাৰ বেছি মানে হেৰি কৰে। এমৰা আমাৰ গৰীব মানুহবিলাক দেখিলে কিছুমান লোভী মানুহ আছে, ইহঁতে যায়। কিন্তু আমিতো যোৱা নাই, আমাৰ ৰাইজো নাযায়। আমি যেনেকৈ আছে এনেকৈ আছো। এনেকাই থাকিম আমি। আমি জাম্বা মানুহ, জাম্বা হিচাপতে আমি কাম কৰি যাম। কোনোফালে নাযাওঁ আমি। নাযাম আমি। আমি কোনোফালে। ইয়াতে থাকিম। আমি মজবুত কৰিবলৈ চেষ্টাহে কৰি আছো আৰু বেছিকে কোনো প্ৰভাৱ নপৰিব। আকৌ মেলা মানসি।